गिबियावनो बयखौबो आंनि बड'लेण्ड जब एलार्ट इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाबाय। लोगोसे नोंथांमोनखौ बे समावनो गुरैयै खावलायखानो सानोदि जाहाथे नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना लायो एबा खालामो, जाहाथे आं भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नटिफिकेसनखौहाय थाबैनो मोनो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे बे समावहाय दिनैहाय नोंथांमोननिसिम मोनसे गोदान पस्टनि रादाब लानानै फैबावबाय। पस्टआ ओंखारदों बङाइगावआवहाय। बेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो होगोन, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायो, अननानै जोबजासिम नायो। भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो नोंथांमोना पस्टनि सोमोन्दै मोजाङै बुजिनो हागोन। पस्टआ ओंखारदों गभ अफ आसाम, अफिस अफ द डिस्ट्रिक्ट ससियेल वेलफेयार अफिसार, बङाइगाव, आसाम, बेवहाय ओंखारदों। पस्टआ जागोन टेम्परारि कन्ट्रेक्चुएल पजिशन, मिनिस्ट्रि अफ ससियेल जास्टिस एन्ड इम्पावारमेन्ट, फान्डेड इन डिस्ट्रिक्ट डिसेबिलिटि रिहेबिलिटेसन सेन्टार्स, DDRC. Applications are invited for filling above 12 nongs of purely temporary contractual positions, Ministry of Social Justice and Empowerment, funded in the District Disability Rehabilitation Center, DDRC. बेवहाय जागोन। बेवहाय पस्टआ जादों पस्टआ ओंखारदों 12टा। एक नम्बरानो जाहैबाय क्लिनिकेल साइकोलजिस्ट। बेवहाय मिनिमाम एडुकेसन क्वालिफिकेसना जागोन MPhil in clinical psychological / MA in psychology, preference with 2 years experience in the field of disability rehabilitation. Preference 2 बोसोरनि एक्सपिरियेन्स थानायफोरखौ प्रिफारेन्स होनाय जागोन। मेक्सिमाम एजआ जाबाय 38 नि बांद्राय जानो मोननाय नङा एजआ, मेक्सिमाम एजआ। बेनि उनावहाय सेलारि एबा रिमोनेरेसना जागोन 20,500 फिक्स, बे फिक्स जागोन। बेनिफ्राय 2 नम्बराव पस्टआ SR फिजिअथेरापिस्ट, अकुपेसनेल थेरापिस्ट। बेवहाय मिनिमाम एडुकेसनेल क्वालिफिकेसन जानांगोन पोस्ट ग्रेजुएट इन रिलेटेड फिल्ड। बेनिफ्राय एक्सपिरियेन्सआ 5 बोसोर थायोब्ला प्रिफारेन्स होनाय जागोन। ओमफ्राय मेक्सिमाम एज लिमिटआ जाहैबाय 38। बेवहाय सेलारिया 20,500 फिक्स, बेयावबो फिक्स। बेनि उनावहाय जोंहा पस्टआ 12टा ओंखारदोंमोन नालाय, नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला गासै पस्टनि डिटेल्सखौ मिथिगोन। ओमफ्राय 3 नम्बर जाबाय अर्थ'पेडिकेलि हेन्डिकेप, SR प्रस्थेटिक्स अर्थोटिक्स डिग्री, prosthetic orthotic preferable from National Institute. ओमफ्राय एक्सपिरियेन्सआ जाबाय 5 years or diploma in orthotics। बेवहाय मेक्सिमाम एजआ 38। बेयावबो सेलारि जागोन 20,500 फिक्स। ओमफ्राय 4 नम्बराव प्रस्थेटिक्स अर्थोटिक्स टेक्निशियान, बेयाव ITI ट्रेन जानांगोन। ओमफ्राय प्रिफेरेबल उइथ 2-3 years एक्सपिरियेन्स थानायखौ प्रिफेयार होनाय जागोन। मेक्सिमाम एजआ जाहैबाय 38, सेलारिया जाहैबाय 14,500 फिक्स। 5 नम्बराव जाबाय SR स्पिच थेरापिस्ट, अडिय'लजिस्ट, पोस्ट ग्रेजुएट जानांगोन रिलेटेड फिल्ड, BSc स्पिच एन्ड हियारिं। मेक्सिमाम एजआ जाहैबाय 38 years, सेलारिया 20,500 फिक्स। ओमफ्राय 6 नम्बराव जाहैबाय हियारिं एसिस्टेन्ट जुनियर स्पिच थेरापिस्ट, डिप्ल'मा इन स्पिच हियारिं विथ नलेज अफ हियारिं एड्स रिपेयार एयार मुड मेकिं। मेक्सिमाम एजआ जाबाय 38, सेलारि जाबाय 14,500। बेनिफ्राय 8 नम्बराव जाबाय मोबिलिटि इन्सट्राक्टर। बेवहाय मेट्रिकुलेसन प्लास सार्टिफिकेट डिप्ल'मा इन मोबिलिटि, बेवहाय मेट्रिक पास जानांगोन। ओमफ्राय मोबिलिटिनि डिप्ल'मा प्लास थानांगोन। मेक्सिमाम बेखौ जाबाय 38, सेलारिया जाबाय 14,500, बे फिक्स। बेनि उनावहाय
8 नम्बराव जाबाय माल्टिपारपास रिहेबिलिटेशन वर्कार बेवहाय जाबाय क्वालिफिकेशना 10+2 10+2 जों लोगोसे CBR MRW कोर्स थानांगोन आरो 1 year डिप्लोमा कोर्स इयारलि चाइल्डहुड स्पेशल एडुकेसन ओमफ्राय 2 बोसोरनि एक्सपिरियेन्स थानायखौ प्रिपेयार जागोन मेक्सिमाम एजआ जाबाय 38 एज सेलारि जाबाय 14,500 बेनि उनावहाय सेल्फ एटेस्टेड photocopies of original documents फोरनि जेरक्स कपि सेल्फ एटेस्टेड एप्लिकेशन जों होफानांगोन बेनि उनावहाय नम्बर जाबाय एकाउन्टेन्ट काम क्लार्क काम स्ट'र किपार बे बिकम जानांगोन 2 बोसोर एक्सपिरियेन्स थायोब्ला प्रिफारेन्स मोनगोन मेक्सिमाम एजआ जाबाय 38 बेयावबो 14,500 फिक्स 10 नम्बराव जाबाय एटेन्डेन्ट काम पियन काम मेसेन्जार बेयो जाबाय क्लास 8 पास मेक्सिमाम एजआ जाबाय 38 बेवहाय सेलारिया जाबाय 9,500 फिक्स 11 नम्बराव जाबाय फिल्ड एन्ड पाब्लिसिटि एसिस्टेन्ट बेवहाय अनलि ग्रेजुवेट ओमफ्राय मेक्सिमाम एजआ जाबाय 38 सेलारि जाबाय 9,500 बेनि उनाव 12 नम्बराव फैबाय 12 नम्बराव जाबाय भकेसनेल काउन्सिलर काम कम्पिउटार एसिस्टेन्ट बेवहाय ग्रेजुवेटफोरा मोननै पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन 11 आरो 12 ओमफ्राय मेक्सिमाम एजआ 38 इयार्स ओमफ्राय सेलारि जाबाय 9,500 फिक्स बेनि उनावहाय eligible candidates may apply for the above position which duly fill in the standard form eligible candidate फोरा standard form आव एप्लिकेशन खौ होनांगोन एप्लिकेशन खौ स्टैंडर्ड फर्म आव हैनांगोन from to be collected from the office of the DSWO Bongaigaon from खौहाय DSWO बे अफिसनिफ्राय लायनांगन बङाइगाव with two recent passport size color गावनि recent passport size color फट' मोननै होनांगोन ओमफ्राय self attested जानांगोन डकुमेन्ट्सफोरा certificates and attended the selection procedures on बेनि उनावहाय self attested बेनि उनावहाय specified dates against their respective position in district disability rehabilitation centers DDRC which will be notified later through website. The chairman reserves the right to alter or cancel the requirement for any of the position listed serial number 1 and 2 at any stage time. A candidate shall apply for any one of the above two positions only. Address for submission of application Office of the District Social Welfare Office Bongaigaon नैबे एड्रेसावहाय एप्लिकेशनखौ साबमिट खालामनांगोन एप्लिकेशना 11 बाजानिफ्राय 5 बाजिसिम रिसिभ खालामनाय जागोन ओमफ्राय लास्ट डेटआ जाहैबाय 12 सेप्टेम्बर 2012 बे खालि लास्ट डेट बेनि उनावहाय selection will be on the basis of written test followed by interview and skill test. Selectiona written test ओमफ्राय interview जागोन skill ओमफ्राय skill test. The candidate shortlisted in the written test will alone
be called for interview. The schedule of tests will be intimate to concerned candidates by email and telephonic. सायख'जानाय बिसायख'थिफोरखौहाय राइटेन टेस्टआव पास जानाय बिसायख'थिफोरखौहाय इन्टारभिउनि थाखाय लिंहरनाय जागोन आरो बिथांमोनखौ इमेल नङाबा टेलिफननि गेजेरजों हांख्रायहरनाय जागोन। गोजोन्थों।